लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि जोंनि बे गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि लकेशना बेनो जोंनिया निउ कभार भिडिअ फैगासिनो नोंथांमोना नायबानो जाबाय दायो जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नालामोथा थांलायनोसै जोंहा शुटिं बानायनो आयौ मामाबो एक्ट्रेसफोरा थांगोन मालाय बिदां दिनै फैसा खालामनांगौ मा फैसा kandapi tinta bahasa Dulari tinta bahasa Dulasa tinta bahasa Dulaisu tinta baru ya santai baru boleh apa rapi tuh ta sini nih ayo berusaha sini nggak mending itu mana kak video saya gitu soalnya kan terus ya mana sampai nunggu pak nih yang sana aja mana? bosan darah kan aja nggak? Oh. Mana sih kok mau coba? Baru nih ada anggur dingin juga nih bang. Inde? Oh jangan apa dong? Jangan apa marah yang buat ada? JCB, PJC, JCB nua JCB se. Ayo kan kalau kita tahu JCB P JCB. Ya aman deh. Ini enggak, nggak bayar kan aku. Oh ini mau coba level lagi. Mau coba level baru. Tuh, hatu. Boro, apa nang? Hei, kawan. जोंखौ बुंदोंमोन आरो ना फिसा फिसा बाय फिसा फिसा बे एप्सआव थानायखौ मिथियो होननानै मोनसे माबा Guys, ये देखो Này, Ikrusa, malah aku main gitar karena nih. Serba-serba saya dulu. Dekho, hey betul. Lili, kapan pira kayak delay deh salah. Tamam, जोंनिया लकेशना नाय बेनो दिनैनि जोंनि लकेशना साइड खालामनो नामा सोरबा साइडथिं दोनलै emang gelem खाबाय नामालै आङो emang gelem खाबाय नामालै आङो गुवाहाटियाव लिरै खालामना खाबायलै जि नायखायो ता मानसिफोरा angkaman disuruh aja nggak ya? Pintar sama ini biasanya itu. Nah, bener, urwasi apa? Urwasi apa? Mau ada boros, ini ndang. Senang namun teman-teman जोंनि भिडिअखौ जोबजासिम आरो जाय बिथांमोना दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो दे लोगोफोर बेनि दायो जों बेयावनो भिडिअ खालामनोसै एसे मोनाद्रायबाय 3:30 बारबाय 4:00 जाखाबायानो खोमा आंनिबा ओमफ्राय दायो जों भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय थाब फोजोबनानै गयिंले नोंथांमोनाथ' नुखाबायना जोंनि जायगाखौ नै बेसेबां डेन्जारेस रावबो फैया न'बो गैया आयु बेनिखायनो जों थाब फोजोबनानै थांसै मोनाद्रायबा आरो मोनायबायगोन स्टार्ट करो जल्दी now let's go started our video Merah ya? Aji फालतू कोण आहे तू नाही नाही आजी एकदम बरे टेंगानी दिबा तो राहाय नाही आजी बहुत फालतू बोला ये नालाय ये बनायचं तमाम बरे खाना भिवा नेमके लागना
जोंनो सोलोंगासिनो दायो हिहि बैसागो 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 केमेरामेनाबो मोसासोयो थिगसे ओमफ्राय नोंसोर नुवासो एसां मोसा मोसा भिडिअ बानायो मा गामि होनदोंमोनलै इखो खुराबारि देखो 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 ये है खुराबारि इस मानसिफोरा जोंखौ मा सानो मतलब बारि आरो बेखौनो बारि होनदों बेखायनो मा बारि गोजा बेखिनियाव बारि गोजा ओइ आंनाबो दखान आं गाबासो सानदोंमोन ओइ लागाव जों खानिया माबा खुलिनो हागोनथ' डिजे रायजासोबाय हाहा देन्जार गोलोमखाबाय आंखौथ' खतरनाक गोलोमखाबाय खतरनाक आखाइखौ अंगि मानोबा ओरै जादों लोगोफोर जोंना दायो बेयाव शुटिंआ मोनसे जोबगबाय ओमफ्राय दायो जों थांलायनोसै आरो मोनसे लकेशनाव माने बारा गोजानाव बे लामानिनो आरो जों लामायावनो लाखादोंमोन नालाय ओमफ्राय दिनैबो लामायावनो लादोंमोन गोजानाव थांनाय जायाखै गोजानाव मानो थांनाय जायाखै माने गारि गैया गारि गैयिनि थाखाय थांनाय जायाखै ओमफ्राय दायो जों आरो बेलेग मोनसे लकेशन लाहैनो दायनोसै नायबाय था नोंथांमोना नायबाय था नङा नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नै दायो जों सफैलायबाय नेक्स्ट लकेशनथ' नङा थेव ओरैनो नेबाय आरो जों मोनफैयाखैना इसोर मोनफैयाखै दाबो जोंनियाव नेगासिनो नै जायगाया देखो स' जों भिडिअखौ बानायबाय था जोङो भिडिअखौ बानायबाय थाबाथाय माने गोलाव जालांबाय थागोन आरोना बेनिखायनो जोङो बेयावनो स्टप खालामसै नोंथांमोना माबायदि नांखो भिडिअखौ अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो जोंनि चेनेलखौ जाय बिथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ